खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि सेरानि इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय गोबावनि उनाव दिनै आं भिडिअ लाबोबाय आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन होननानै स' जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ सुनो सोलोंदों आंना फिसाजोआ जि मिनिबाय नायनानै जों लोगोफोर साइकेल सालायनानै आं दा थांगासिनो दं फोथारावहाय माइ हाग्राफोरनो साहैनो थांगासिनो आङो फारसेथिंजाय मना लादो फारसेथिंजाय साका फारसेथिं रेन्स मना लादो आङो हासबेन्डआबो फोथारावनो हालेवगासिनो दं नालाय मनाखौ लाबफा होननायखाय लांगासिनो दं आरो स' लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांनो गोसोब्ला नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर नै गैरा बुरि बायदि खावख्लुबनानै थांगासिनो दं आं फोथारा जोंहानिया एसे न'नि गोजानानैनि थाखायनो जों स्कुटि नङाबा साइकेलजों फैनांगौ जायो आरोना लोगोफोर दा आङो दुब्लियाव जनानै दं र' केमेराखौ एसे उगारना लानि एकदम दुब्लिबारिनि बैग्रि बिफां सायाव जिरायनानै दं बिसोरो साखै इयाव लांना लोंहैबाय मोनसे बेलेग सायाव लांनानै लोंहैबाय मुनुआ माइयावल' थांनो नागिरबाय थायो माइ लामनानै दिनै माइब्राखौ नानानैल' लाबोनानै सेख्लायाव होस्रोदोंमोन आरो इयावनो ओमफ्राय आं बिराद सान्दुं गोसा मोननायखाय थाङाखै माइयाव फज'ना फैनानै जना थाफैबाय आङो देना बापरे लोगोफोर जों मोनसे जायगायावहाय थांनो होननानै ओंखारबोबाय नै मुनुआ मा जादों मिथिया हथातके गाबबाय थादो आरोना इयो आखाइ फारसेखौ थिखाङाखै लोरिखौसो ना माखौसो माने आखाइ बिजौआव हमनाबो थाबायो आरो उन्दुबाथाय इयो बेलथायनानै बोरैबा हारसिंनो उथिखाङो उन्दुयो इदि जाबाय थानायावनो मा जाखोथाय मिथिला बिनि थाखायनो जोङो सानानै गाबबाय थानायनि थाखाय डक्टरनाव देखायहैनोथ' होनना बेलासि थांगासिनो दं आरो ओमफ्राय आं मुनुखौ फारसेथिंजाय आराम हमथानानै गोरा हमथाना भिडिअ लाबाय लोगोफोर नैजि समायना भिउ जानानै दं बेलासि समनि मुनुआ गारि सायाव गाखोनायखायसो गाबाखै स्कुटि सायाव गाखोनायखाय नङाबा बिदिनो खें खालामबाय थादो आरोना सागानायफोरनि मुलि हरगोन खोमा होननानै बिफाया एकदम आथुर लानानै थांबाय जोंखौ बिराद थान्दा गोलैबाय जोंनिथिंजाय
लोगोफोर मुनुआ मोजां मोनबाय मुनुखौ जारिबायबो लोरिदो खोमा होननानै ओमफ्राय मुलिबो दौबाय मलमबो फुनबाय मुनुआ मोजां जाबाय आरोना लोगोफोर स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना नायनानै मोजां मोनदों होननानै स' थाबैनो गोदान मोनसे भिडिअ लोगो मोनफिनगोन बाबा